যত মেডিয়া রঙ খুলকা সারে কাহাম বেলায় বেলায় হামবাই তিনি চিনি আনি চেম্বারাव फैयै টিএসএফ नि যত আদর্শ फैयै आं मालाय फैगोन सुजन माला साखा जे बरंनि कायसा डिमान्ड जे एसटी कैटेगरी वो बुनि दफारो नि बरं बाहायके हाब বিভিন্ন ইউনিভার্সিটি রব যে জব প্লান দংমানি উজাগরাव हाबुनि ब्लक जों कम आं कमप्लिट खालामो आं तदन्त खालामनाय आंनि सेक्रेटारि बाय ताई कायसा शिलंग अनेक सेकाम न जोंनि ट्राइबल वेलफेयार डिपार्टमेन्ट हইতে उजागा चिनि जायगायाव যারা তীব্র হাসতেनि जायगायाव পড়াশোনা खानि थानाराव हस्टेल थांनानै बागै रां रहनमानि ओ रां रिटार्न बेक सफायगा उरो पारमिशन मायानि बागै आं बरं कक सालायगा जे बिस्कांगो बाहायके जोंनि शिलंग जोंनि त्रिपुरा हास्टेलनि जेराव जारा बोरै बिसा सलाम सार परिबा थानाय ओ हस्टेलाव बाहायके थाङैमान बरं सालायै কিছুদিনनि बिसिमनो जों बहानो बरं सागा जे नटिफिकेशन आईडी ताई आं निजेबो थानाय शिलंआव थानाय ताई आंनि सेक्रेटारि थानाय थाङै आगै नायनाय बाहाय पजिशन खायमानाय पजिशन दा पजिशन या जुदिनो खायमायानि जानखाय जों अर आंनो गुवाहाटीआव जों अर आंनो प्लेस खायनाय गुवाहाटीआव थाङै जोंनि जेरावनो मोजां फरायसुना खायनायनि बेबस्था खायनाय ओमफ्राय दै मनो नरम बिसिमतागा आं सानलायो जे त्रिपुरा सारंनि बागै आं सामोंतांमोन फैयो जोंनि दखाननि बागै सामोंतांमोन फैयो जे मानसिया आं सामोंतांनाय नरम बिसिमतागा आं मनो मेसेज रियो आंनि थानाय कोनो कालार होननाय जिनिसखौ आं जोंनि बरक दखाननि बागै आं सामोंतांमोन फैयो जतनि बागैनो आं सानो हामबाय ट्राइबल वेलफेयर मिनिस्टारनि थाखाय फालिका PSF बुंगै जोंनाव फाइसबा PSF नि जनरल सेक्रेटारि मिस्टार जन देबरमा yang ani jagra presin dong PSF नि भाइस प्रेसिडेन्ट ब्रह्मनाम विकास देबरमा yang saat PSM प्रेसिडेन्ट बिशु कुमार देबरमा दिनै जों फालिमानि गागा अबनो जे सिनि थांनाय बिसियो बाहायनो जे शिलंआव सिनि त्रिपुरा सारंनि बागै आरो कायसा पोस्टाल खुंनाय माने आबो तागबो खुलुगै बा सामुरम मायाखौ सल्युशन सुजाखौ आबनो नतुय जों जोंनि मिनिस्टार सारबाय कक सालायगा बो आबनो कायसा नायफिनाय जोंनि साइटमु आबनो आजागा जोंनि त्रिपुरा सापरनेर आजागा तंथाय मानानि बागै जोंनि साइटमु ओंखाय बदिनि कग्रखा आबो थांनायनाय ओंखाय आबनो आजा किसा टेक्निकली समस्या दङ आबागै बो आबरनो माने साइटगै नायमानि जागलो बो ताइसे खालायफिनाय होननाय कग्रु आबार बाहायनो कायसा कक सालायजाका ताइ कैसांगै जों जत चिनि त्रिपुरा सारंनो जों पत्रिपट आइडिया रग लायखा जे आइएस केडार नांगौ चिनि त्रिपुरा सारंनि बिसिङावबो ओंखाय आबो बो हाटार रहरै कुसिं खालायरबै चिनि त्रिपुरा सारंनो आइएस केडार खालायनानै मुसुं जागबो बाहायनो चिनि सारबो जोंबा बाहायनो ओंखाय जों नायो बाहायनो गाहामखाय जे क्वालिटि सारायरक थाङै आजागा सोलोंगै चिनि बरंनि बागै बरक गाहाम अफिसारखौ होनाय जोंबो बाय डिसकासनाव सालायजाका ताइ कैसांगै जे थांनाय रिसेन्टलि न इउनिभार्सिटिआव जे गोबांमा बेरेज पोस्ट माने बरक PhD खायनायनि बागै एप्लाइ खायगा चिनि बरबो खायगा गुबुन बरबो खालायगा आ जागा खरकटाम खरक ब्रै दास पालक आबाहाय ST कैटेगरी हाब दंखा ओंखाय आबनो जों ट्राइबल वेलफेयर मिनिस्टारनो सागा सारनोबो आबो नायनायनिंखौ जोंनि डाइरेक्टर सेक्रेटारिनो जों कपि बुखा आबो दाखि नायजांनांखौ आबो बरंनि हयते बरक ST सार्टिफिकेट मांखा नांखाय आबो IST सार्टिफिकेट न क्रस चेक खालायै तदन्त खालायै बरं सास्ति नानानिंखौ नै चिनि दाबि दङ आसोंनो हामबाय ओमफ्राय जेहेतु एडुकेशन इमेल खालायनाय जों कमप्लेन खालायनाय जों एडुकेशनाव रोनाय तब जेहेतु रिजार्वेशन जोंनि ST रिजार्वेशन बा ट्राइबल वेलफेयर नायमाबा जों पुलियाव फायग्राखा बिनि नलेज तुग्राखा ओंखाय जों टेब बर जे जायगा थाना नांगौ जों थांनाय परबोसो दङ भाइ
তিনজন খরকটাম